मोनलायोमोन आरोखि दा बेखायनो जेब्ला अखा होनगोन सोरबा सासेया बुंगोन जेनेबा 7 नङा होमबा अब्ला 7 जनजों ज' जानांगौ आरो बिदिनो जेब्ला 7 जनजों लोगो नांनानै सोरबा सासेया बायजाबाय बे जिरायबाय नङा होमबा बे थांफानो मोनला जोङो बे खालामखाबाय आरो बिदिनो बुजियाखै दे आं मोजाङै खिन्थु बुजियाखै गेलेनायबानो बुजिगोनलै दा ग्रुप जानांगौ मोनसे साथायाव 7 बा 7 जोंल' थांनो दा गेलेबा बुजिगोन र' आंथ' एगजामपोल मोनसे नुबानो मिथिगोन गाबाय सार फैदो बुहरथारदि आस्लाबाबा अखा सिजा जोबनोसै नामा टाइमाव देरहागोन बेखायनो बिथांमोननि जेननायनि थाखायबो आखाइ खबदों बयबो जोंना दहाय गुन्दा बायदोंमोन हौवाफोरजों